होमबा दे नों बुंदो दिनैनिफ्राय नोङो गिबि गिबियावनो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आङो दिनैनि नैबे सांग्रांथि मेलाव नुजाथिफैनो हानाय बा बाहागो लानाय गासै बिबानगिरि जोंनि दोहोरोम सिबिसुला रायजो राजा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं जासिग्रोदों। बे समाव दिनै आङो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै राङाफारा बियाब एबा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङाफारा बियाबनि लाइमोन आरो माइनावनि सांग्रांथि मेल बे हाबाफारियाव आंबो बाहागो लाफैदों। आरो आं बेयाव मोनथिनो मोनदों जे जोंनि फुंखा सुबुं बा जायफोरखौ जोङो फुंखा सुबुं महरै जोङो बेयाव आलासि लेंनानै लाबोदों, बिथांमोननि सिगाङाव रायजो राजाफ्रा मोनसे फेस खालामदों जे जोंनि राङाफारा ओनसोलावबो गुबुन गुबुन जायगाफ्राव जानाय बायदियै जेरैहाय बिमा माहारिफोरा गुबुनजों थांनाय माने मबाइलनि जोहै माखासे गाज्रि आखु बाहायनाय आरो फरायसा फरायसुलि एबा उन्दै उन्दै गथ'फोरा माने गावनि आखलखौ दानायनि मोनसे लामाखौ गोथेनायनि मोनसे अजद, बेखौ लानानै जोंनि फुंखा सुबुं बिथांमोना बा आलासि बिथांमोना बोसोन होदों जे सासे बिमाया जुदि गावखौनो सामलायनो हायाब्ला जोंनि गथ' गथायफोरखौ जों माबोरैजाय जों थिग खालामनो, आरो जों गथ' गथायखौ मोजां खालामोब्लासो जोंनि इयुना मोजां जागोन, आरो मोजां जायोब्ला जोङो गथ' गथायफ्रा मोजां जायोब्लासो जोंनि इयुना मोजां जागोन। बेखायनो जोंनि फुंखा सुबुंफ्रा बुंदों जे गथ' गथायफोरखौ उन्दैनिफ्रायनो दोहोरोमनि बिथिङाव नोजोर होनांगौ, आरो दोहोरोमनि बिथिङाव नोजोर होयोब्ला गिदिरखौ मानिनो सोलोङोब्ला बिदिनो गावनि जिउखौ दानायजों लोगोसे समाज बिथिङावबो मोजां राहा लाबोनो हागोन। बेफोरबायदि माखासे बिथिंखौ रायजोफोरजों सावरायलायदों। आरो आंबो हास्थायदों बेखौनो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जे जोंनि समाजा गुबुंलेनिफ्राय गुबुंले जालांबाय थायोब्ला जों इयुनाव बर' समाज, बर' हारि, जोंनि दोहोरोम खान्थिखौ जों बोरै जौगाहोनो। लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आं बेखौनो हास्थायदों जे जोङो सासे गथ'खौ मोजां बानायनोब्ला, जोंनि इयुनखौ जों मोजां बानायनोब्ला बे गथ'खौ उन्दै समनिफ्रायनो जोङो बाथौ खुलुमनाय, बाथौ खुलुमनायनिफ्राय जों गेदेरखौ सिबिनाय बेखौ जों फोरोंनांगोन। आरो फरायसालियाव थांनायनि अनगायैबो जोङो न'खराव मोजाङै फरायनायनि गाइडखौ जों बिमा बिफाया होनांगोन, बेखौ आं हास्थायो। सासे बिमायानो जुदि गावनो गावनि थासारिखौ लाबोनो हायाब्ला जोङो जेबो राहाखौनो जों लानो हानाय नङा। बेनिखायनो आं हास्थायो सासे गथ'नि बिगोमाया बिमायानो, आरो बिमा आरो बिफाया बे गथ'खौ नोजोर होनांगोन। दिनैनि लाइमोनफ्रा धोरोमाव बावसोमनाया गोबां गुगालांगासिनो, जेनेबा बाहागो लाया धोरोम बिथिङाव, मा फोरमायगोन? बेयावथ' जोङो थोंजोङै जोङो मोनथिनो हायो जे लाइमोनफोरा धोरोमनि बिथिङाव जे गोसो गैया बा गोसो होआ, बे लाइमोनफोरा माने गुबुनखौ बा गावनि देरसिनखौ जेबो सनमान खालामनो रोङा, बा बेफोरबायदि रोङिनि गुबै जाहोना जोंना बिमा बिफानावबो थानो हागौ। बेनिखायनो जोंनि बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो जाहाथे उन्दै समनिफ्राय जाय गथ'आ माने जेबो साननोनो हाथ'वाखै बे समनिफ्रायनो दोहोरोमनि गोहोम बे गोहोमखौ होनांगौ। होमब्ला जोंनि लाइमोनफोरा माने दोहोरोमनि सायाव साननाय हनाय बे फैगोन आरो गावनि इयुनखौबो दानो हागोन। जिथु माइनाव आरो लाइमोन सांग्रांथि होनो फैदों, गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम माइनाव आफादनि बे सनितपुर जिल्लानि खुंगा द'थि सांग्रांथि मेल, बेहाय आंबो बाहागो लाफैदों। गोजोननाय मोनदों बे राङापारा बियाबनि जि माइनाव बिथांमोन गोबां लोब लोबै फैनानै बिथांमोना गंफ्रोमबो गामिनिफ्राय बाहागो लाफैदों, बेखौ नुनानै खोब गोजोननाय मोनदों। आरो बाहागो बिथांमोनजों सावरायनायाव बाहागो लाफैदों। जोङो बाथौ धोरोमारि हिसाबै जों बिमा माहारिफोरखौ जायखिजाया न'खरनि बिहामजोखौनो माइनाव होननानै बुंनाय जायो। दा सासे माइनाव जानो थाङोब्ला मोनफ्रोमबो बिथिङाव आखल आखुनिफ्राय लानानै गावनि राव फाव गावनि जिखुनु सोलिनाय थासारिनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव बिनि मोजां मोनसे गुन गोनां जि आखल आरो सोद्रोमथि आब्रुथि गोनां गावखौ सासे मानसि हिसाबै मानसिनि जिखिनि गुना थानांगौ बेखिनि गुनखौ थायोब्लानो जोङो बेखौ सासे मोजां माइनाव होननानै जोङो सिनायथिनो हायो। बे बेलायाव दिनै धोरोमारि हिसाबैबो गोबां सावरायनाय जादों आरो बिदिनो गुबुन गुबुन माहारि आफादफ्राबो सावरायदों। दा जोंबो माइनाव आफाद हिसाबै बेखौनो खोब बे मोनसे दुखुनांथावना लाजिथावनाबो जोंनि थाखाय जे जोंनि बिमा माहारिफ्रा जोङो लाइमोन सिख्लाफोरनि खोथाखौथ' बादानो बिमा माहारिफ्रानो गावखौ माने मोनफा मोनफा खामानियाव इंगेज जायालासिनो आलांगायै थानानै गावनि समफोरखौ बेबायदि गाज्रि मोनसे माबाजों गावखौ दैदेननो थांगासिनो दङ। आरो बे गावखौ बेबायदि खालामनाया जे गुबुन सोरनिबा दिनै जों हौवा माहारिफोरखौ सोंखारिनाय जायो, हौवा माहारिफोरखौ जोङो बा लाइमोन सेंग्राफोरखौ सोंखारिनाय जायो बेफोरबायदि बायदिसिना जाथावै जाथायफोरखौ जेब्ला जायो होनब्ला दा बे बेलायाव जोङो लाइमोनफोरखौ सोंखारिनो थांनायनि सिगांनो जों हिनजाव माहारिफ्रानो हौवा माहारिनि सायाव माने भायलेन्ट होननानै बुंजागोन आरो बेखौ बे गाग्लोबनाय मोनसे जौमोननि गाग्लोबनाय मोनसे थासारिखौ दिन्थिबाय थादों। बेयो खोब मोनसे लाजिथावना जानानै फैदों आरो दा बयबो सिन्था खालामनो नांसिगौ, साननो नांसिगौ गावहादि सासे मानसि, बे मानसि हिसाबै मानसिनि गुनजों सोलिनो हायालासिनो गावनि गाज्रि थासारिखौ दिन्थिना लानानै गावखौ सुबुं माहारिनि गेजेराव ससियेल मिडियायाव दिन्थिना लानानै गावहादि गावखौ मोनसे आखल गैयै सासे आइजो हिसाबै दिन्थिनो थांगासिनो, बियो बेखौ गावहाबो सिन्था खालामनो नांगोन। आरो दा बे बेलायाव दिनै गोबां माने जाथावै जाथाया जोंनि गेजेराव जाबाय थानायफोरखौ नुनो मोनदों, बेफोरबायदि माखासे गाज्रि थासारिनि थाखाय। बे बेलाखौ गोथौयै साननानै नायनो थाङोब्ला जोङो बिमा माहारिनोल' नङा, न'खरनि गासैबो दिथागिरि बिमा बिफाजों लोगोसे न'खरनि साफ्रोमबो दिथागिरिफोरनि नोजोरा एसे आंखाल जादों होननानै जों सानो। आरो नैबेबो मोनसे खोथा दिनै गले गले बुंनाय जादों बा साननानै मोननाय जादों जे धोरोमनि बाथ्रा आरो धोरोमसालियाव हाबनाय इसोरनि बाथ्रा सावरायनायनि गेजेरजों सासे गथ'खौ जोङो उन्दैनिफ्रायनो थिग खालामबोनायमोनब्ला दिनै नैबेखिनि थासारियाव बिसोरो गोजोमनाय नङामोन। आरो दा बेखौ खालामनो थांनायाव जोङो लाइमोनफोरखौल' दुसिब्ला जानाय नङा, जोङो न'खरनि दिथागिरि बिमा बिफा आरो समाजनिबो मोनसे माबाया जोंहा बेहाय गोहोम खोख्लैदों होननानै बुंजागोन। आं खावलायगोन जे दिनैनि जि लाइमोनफोर, बे लाइमोनफ्रा गावबा गावनि मानसि जिउखौ जिउआव जोनोम मोननाय बे खनसेल' बेसेबांबा बेसेन गोसा जिउखौ आद्रि खालामाब्लानो गावखौ साफा साफा सोद्रोमथि सुबुं बानायनो आरो गावनि जिउखौ दैदेननो आरो गावनि इयुनखौ गावनि न'खरखौ दैदेनहैनो हानाय साफा गोग्गो सुबुं बानायनो थाखाय धोरोमसालियाव हाबनो नांगोन, इसोर सिबिनाय हुदाया थानो नांगोन, न'खरनि बिमा बिफा गावनि बैसोआव देरसिनफोरखौ खुलुमनाय मान खालामनाय आरो मोजाङै बाथ्रा रायज्लायनो सोलोंनाय बेफोर हुदाया बिसोरनि गेजेराव थानो नांगोन। सोलोंथाइजों लोगोसे मानसिनो नांगौ जानाय गासैबो आखल आखुखौ जाहाथे जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा सोलोंनो नाजायो। आं दुलाराय बाथौ माइनाव आफादनि जानानै बेखौनो खावलायो।